Hello awesome people, welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय अननाय थाबाय आरो बे आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों आङो बेखौनो सावरायनो सानदों। नोंथांमोनाबो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ, अब्लाबो जोङो सावरायदोनि जे नोंथांमोनाबो मैयानो मिथिखाबाय जानांगौ, गोबांथार बेबायदिनो निउस आरो इउटुबावबो हगारखाबाय जे दायनिगिरिखौहाय एरेस्ट खालामबाय होननानै। बे एरेस्ट खालामनायावहाय जे सानथामनि गेजेराव बेबायदि गोख्रों एक्सन लानाया मानि थाखाय जाखो, बिनि थाखाय जोङो सावरायदोनि। नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय जानांगौ, अब्लाबो जोङो गावबागाव अपिनियन थायो, अब्लाबो जोङो सावरायदोनि। स' लोगोफोर, बे जाथाया जाना थांदोंमोन देवबार मोनानिफ्रायनो जाना थांदों जे रुंसारि जालांनाय रुयेल नार्जारि बिनानावा गावनि जिउखौ फोजोबदोंमोन रबिबार मोनायावहाय। बेबायदिनो जे न'खरावहाय गावनि फिसा थैजानायजों आरो बेबायदिनो गोरिब न'खरजों गोनां गिदिरजों माब्रै बेफोरबायदि केस होगोन, माबायदि बेबायदि जुजिगोन, जोङो केसाव देरहागोन ना देरहाया, जुदि जोङो जेनोबा माबायदि जागोन होननानै जे बे बिनानाव रुंसारि जालांनाय न'खरनि जे सुबुंफोरा गोबांथार बेबायदिनो सिन्था भाबना लोरबां गोसो जानानै दंमोन। नाथाय बै समावहाय जोंनि माखासे दैदेनगिरि, दानो जोंनि बिटिआरनि जे मानगोनां चिफ सार प्रमद बर' सार, बिथाङा मंगलबार मोनायावहाय फैनानै बिथांमोननि न'खरखौहाय जे बेफोरबायदिनो बानजायदों, सापर्ट खालामफैदों। आंनि मिथिनाय बायदिबा, आं इनफरमेसन मोननाय बायदिबा सार मोनायाव फैनानैहाय बिथांमोननि न'खरखौहाय बेफोरबायदि बानजायदों। जोंनो बेबायदि टाइमावहाय गोबांथार लोरबां गोसो जायो। बेफोरबायदि टाइमाव बेफोर दैदेनगिरिफोर मोनोबा बिराद मोजां जायो। दानो गोख्रैनो एक्सन लानाय जाबाय जे माखासे गिदिर गिदिर दैदेनगिरिफोराबो सापर्ट खालामनायनि थाखाय आरो नोंथांमोन रायजो राजा गासिबो बे गथ'नि थाखाय, बे बिनानावनि थाखाय गोबांथार सापर्ट खालामबाय। थाखा फैसाजों नङाब्लाबो जे गावनि आवाजखौ थिखोनानै जोङो सिगाङाव आवगायबोबाय, बिनि थाखाय आं जोबजासे नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि जानानैहाय आङो साबायखर बावनाय थाबाय। आरो बेबायदिनो जोंनि चिफ सारल' नङा, जोंनि दैदेनगिरि राजनितिकनि दैदेनगिरिफोर जेरै जोंनि मानिजाथाव मानगोनां अनजालि दैमारि मेम आरो बिना मेम, बिथांमोनाबो मैया फैनानै जे बेफोरबायदिनो न'खरनि सुबुंफोरखौहाय बानजायफैदों, बुजायफैदों आरो सापर्ट खालामदों। बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ जोबजासे साबायखर होनाय थाबाय। आरो जेरै जोंनि रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि दैदेनगिरिया बे बिनानाव रुयेल नार्जारिनि थाखाय थैनानै थांब्लाबो जे सापर्ट खालामगासिनो, जागायजेननायनिफ्राय जोबजासिम सापर्ट खालामगोन होननानै आङो आसा आरो मिजिंथिनाय थाबाय। मानो होनबा दायनिगिरिखौ दायो एरेस्ट खालामब्लाबो बेखौ मा साजा होगोन आरो गिदिर साजा होगोन ना फिसा साजा होगोन, नै बिनि जेबो थिरांथा जायाखै। स' जोङो दायो बेखौहाय जोङो आरोबाव बांसिन, मानो होनोब्ला बेबायदि दाय मावनानै थानाय, गिदिर दाय मावनायनि साजाया जाहैबाय गिदिर साजा। बेनिखायनो जोङो मोनसे गिदिर एक्सन लाबाय। अब्लाबो दायो जोङो आरोबाव जेन बे दायनिगिरिया गिदिरथार साजा मोनो, बेखौ जोङो सापर्ट खालामनांगौ जोबजासे। दाबो जोङो सिरि थाबा जानाय नङा, जोङो सापर्ट खालामबाय थानांगौआनो। दाबो जोङो जोबजासे सापर्ट खालामनांगौ। मानो होनबा बेफोरबायदि जाय मानसिया एसे एनै जेनेबा जेरै जुनारफोरा माबा मोनसे एसे आघात जानानै थायो बा गावफ्रामजायो, अब्ला बिसोरो बिराद अख्रासिन जुगुमनानै थायो। बेबायदिनो बे दायनिगिरिया जा एसे बेफोरबायदि बेफोरबायदि उनावहाय बेफोरबायदि जेनेबा फिसा केस जानानै जुदि गनानै फैफिनोबा बै न'खरा गिनो गोनां जागोन फिउचारनि थाखाय। मानो होनबा गथ' गथाय दंबावो, बिसोरा फोरोंलांनांगौ, फेदेरलांनांगौ। बिनिखायनो गासै नोंथांमोननि गेजेराव आरो जोंनि हारिनि दैदेनगिरिफोरनि सायावबो आंनिफ्राय बेनो आसा आरो मिजिंथिबावनाय थाबाय जे दायनिगिरिखौहाय गिदिर साजा होगोन होननानै, जाहाथे बै थाखोमानानै थानाय माखासे बेफोरबायदिनो हेबानफोर, बेफोरबायदि रेपिस्टफोर, बिसोर जेन नुनानै गिख्रंनाय बायदि गिदिर साजा होबा जेन बिसोरो जोंबो मावनो हानाय नंला, नङाबा जोंबो साजा मोनगोन, बेफोरबायदि साननानै जेन बिसिनावबो गिनाय भाबा हाबनायनि। बेनिखायनो आङो गासैनिफ्रायबो आसा मिजिं थाबाय आरो बेबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै। जोबजासिम बे दायनिगिरिया गिदिर साजा मोनांगौ मानि रायजो राजा नोंथांमोनाबो आरो बेबायदिनो जोंनि गिदिर गोलाव गासैबो दैदेनगिरिफोरा सापर्ट खालामबाय थागोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय आरो गुरैयै खावलायनाय थाबाय। आरो जोबथारनायाव बे फंसे खोथाखौनो आं बुंनो सानबाय जे आङो गौरब जायो दायो गावखौनो। मानो होनबा जोंनि बर' हारिया जे खौसेथियाव फैदोंसै। मानो होनबा
दायो जोङो बेबायदि गावजों गाव सापर्ट खालामलायबाय। दा जोंखौहाय सोरबाफोर सुथुरफोरा माबा मोनसे नारसिननो सानोब्लाबो बिसिनावहाय गिनाय माबा हाबसिगोन। मानो होनबा दायो जोंनि गिदिर गोलावफ्राबो सिगाङाव आवगायबोबाय आरो जोंनि रायजो राजा नोंथांमोनाबो गासैबो बेफोरबायदि सापर्ट खालामलायोबा खौसेथियाव फैयोबा जोंखौ रावबो सुथुरफोरा बेफोरबायदि गाज्रि नोजोरजों बा गाज्रि फानजारियावहाय जोंखौ खोख्लैनो हानाय नङा। स' जोङो बेबायदिनो खौसेथियै थानि आरो गावजों गाव जोङो हेफाजाब आरो सापर्ट खालामलायनि। दाना आंनि भिडिअ'आ एसेनोसै। आङो भिडिअ'खौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आंखौ गोबांथार सापर्ट होनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय।